दिनै बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि रंजालि बैसागु खुंफुंनायनि बे मोनसे आयदा हिसाबै जोंनि बनजारदालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे हाबाफारि जोंनि थाखाय मोननो हादों। बे हाबाफारियानो जाबाय बर'फोरनि मागो दमासि फालिनाय मोनसे हाबाफारि। बे हाबाफारिया जाहैबाय जोंनि गोदोनि जे बर'फोरनि गेजेराव जेरैबायदि मागो फोरबो फालिदों, बे मागो फोरबो फालिनायनि गासैबो जि नांगौमानि मुवा बेसाद बेफोरखौ जों बेरखांहोनाय जादों। गिबियै बुंनो थाङोबा जों बेलांगुर सावनायनिफ्राय लानानै फिथा सौराय, फिथा एन्थाब, सिथाव गासिबो एवनानै जानाय बेफोरखौ जों बेरखांहोनाय जादों। लोगोसेनो जोंनि बर'फोरनि दोरोङारि जे गय बिफाङाव जिगाब खानाय, बेखौबो जोंनि बे बनजारदालाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों बेरखांहोनाय जादों। बेजों लोगोसेनो जों जे जोंनि बर'फोरनि गोदोनिफ्रायनो खुंबोबाय थानाय बेलांगुर सावनाय, जेरै राजा रानि आरो सानथ्रि मन्थ्रि दायना दायनिनिफ्राय लानानै लावखार बोराय लावखार बुरै बेफोर गासिखौबो जों बेरखांहोनाय जादों। जोंनि बे बेलांगुर खुंनायनि दिन्थिफुंनायनि मेन उद्देश्य एबा थांखियानो जाहैबाय जोंनि जे दोरोङारि जि फेस्टिभेल एबा जोंनि गेजेराव जि परम्परा भाबै सोलिबोबाय थानाय, बे सोलिबोबाय थानायखौ जोङो जोंनि इयुन जोलै एबा जे जोंनि बे बिजनी नोगोर ओनसोलाव जे बर'फोर थायो, बे बर'फोरनि गासैबो बर'फोरखौनो जों बेनि गेजेरजों दिन्थिहोनानै एबा मिन्थिहोनाय, बेनो जोंनि गुबै थांखि। आरो बेलागुर खुंनायनि जोंनि बे मेन आयदायानो जाहैबाय जोंनि गेजेराव जे दायना दायनिफ्राय लानानै, मानोना दायना दायनिखौ सावनानै जोंनि बर' हारिनि एबा गासिबो गामिफोरनिखौ गामि ओनसोलनि खैदां खैफोद गाज्रि बारहावाफोरखौ दानगारनानै जोंनि राजा रानिफोरखौ सावनाय जायो। बेयाव बिनि मेन थांखियानो जाहैबाय जों राजा रानिनिफ्राय जों गिबियैनो बोर बिनाय जायो। बे बोर बिनानै जाहाथे जोंनि गामि ओनसोल एबा जोंनि बर' हारिनि गेजेराव गासैबो गामि एबा बोराइ बेन्थ' बयबो जों गामिनि गेजेराव जाहाथे जोंनियाव मोजां बार बारो एबा जोंनि गेजेराव गोजोन थासारि, अनलायनाय आरो गिदिर उन्दैसिनफोरखौ मान होलायनाय सनमान, बेफोर परम्पराफोरखौ जों बेरखांहोनो एबा बे हाबाफारिखौ लानाय जादों। गोजोन्थों।